जे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे एबसुनि आफादगिरि बिथाङा सावरायफिनगोन होननानै बिथाङा बुंनानै गालांदोंमोन किन्तु दासिमबो सावरायफिनाखै आरो बेखायनो जोंबो नाजाबाय थादों सम आरो सुबिदा मोनोब्ला सम आरो सुबिदाया खाबु होयोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायफिनगोन। दुलाराय बर' फरायसा आफादाबो हाग्रामा महिलारिजों सावरायदों, मानगोनां प्रमद बर' बिथांमोनजों सावरायदों। सावरायनानै जे जोङो बबेबा बिन्दोआव हारिनि सार्थआव ज' आवगायलांनो हायो नामा, किन्तु फैयै फैयै नभेम्बर डिसेम्बराव बे सावरायनाया थाबथानानै थादों। जे कुनु कारनाव आरो भायलेन्स जानाङा, कुनु कारनाव जाहाथे पिसआ बेयाव डेस्ट्रय जानाङा, कुनु कारनाव जाहाथे बिदा फंबायनि गेजेराव नांलाय खमलाय जानाङा, राजनितिक बे माने मोनसे रेसाव कुनु जाहाथे कनफ्लिक्ट, कुनु जाहाथे बेबायदि टार्मल सिटुएसन जाहाथे फैया, बिदा फंबायनि गेजेराव नांलाय खमलाया जाहाथे गाज्रि थासारियाव सहैया, जों बेखौ लुबैगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो हारिनि खौसेथिखौ लुबैयो आरो बड'फाया जि स्ल'गान जि मोन्थोर जोंहा होनानै गालांदों जे बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ, बड'स अफ दा वर्ल्ड इउनाइट आरो इउनिटि थ्रु स्ट्रागल, सोमावसारनायनि समाव बुहुमनि बर'फ्रा बयबो खौसे जादोंमोन। आरो टाइम एन्ड एगेन दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसियेटिभआव जेला जेलानो जोंनियाव हारिनि क्राइसिस फैदों, हारिनि माखासे आंखाल बा पलिटिकेल क्राइसिस, जोंनि माने कन्स्टिटिउसनेल सेफगार्डनि जेला क्राइसिस फैदों, मालाबा जोंनि गेजेराव कमिउनेल राइट, कमिउनेल कनफ्लिक्टफोर जादों, हारि नाङैनो जों गसंथानांगौ। बेबायदि समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा, बर' थुनलाइ आफाद, गुबुन गुबुन जातीय आफाद, माहारि आफादफोरखौ लानानै जों खौसेयै सावरायदों। बर'नि जायफोर मेलेमजिबिफोर, जायफोर सानसुमैफोर, बिथांमोनखौ लानानै जों सावरायदों आरो जोङो जेब्लायबो माहारिनि खैफोद आंखालनि बे क्राइसिसनि समाव जों ज' ज' मोनबोदों। दा बेखायनो टाइम टु टाइम बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जेब्लायबो आपिल आरो थांनाय समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा यख'थ माने मोजां जानांगौनि थाखाय बा बर' जि इस्युखौ मोजाङै सलुसन खालामनो, आलादा रायजोनि जि इस्युखौ मोजाङै सलुसन खालामनो थाखाय जों माहारियारि आफाद, राजनितिक दलखौ लिंनायावबो जों ज' मोनदों। थांनाय 13 तारिखआव फिन खेबसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर'नि माहारियारि आफाद, 14टा आफाद, बर' थुनलाइ आफाद, एक्स BLT कअपारेटिभ ससाइटि आरो एक्स NDB वेलफेयार एस'सिएशन, जोंहा इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशन, आबोफ, दा बिदिनो नोङो गुबुन गुबुन गौथुमफोरखौ लांनानै जोङो लिंनानै ज' सावरायदों। एजेन्डाया जाबाय हारि दानाय गेरेमसा माहारि आरो जोङो बर' हारिनि फिउचारखौ जोङो रडमेपखौ तैयार खालामनाय। बयनिबो मतामतआ पजिटिभ आरो बयबो बुंदों सामाजिक भाबै जोङो आफादफ्रा खौसे जाबाय, बर' हारिया जों सामाजिक भाबै खौसे, राजनितिक स्तरावबो खौसे जानांगौ। बर'आव दा दिनै UPPL, BPF मोननै सोमावसारनायनि गेजेरजों जोनोम जानाय आन्चलिक दल दङ, लोगोसेनो APB गोदानै मोनसे आफाद आरो जोनोम जाबावदों हान्जा। दा बेखायनो जों बे खालि सावरायनायाव जोंनि सावरायनायनि एजेन्डाया नन पलिटिकेल आरो जों मिडियायावबो बुंदों, खिन्थु सावरायनायाव गुबुन गुबुन जायफोर आफादफोर बिथांमोननि मतामतआव बे राजनितिक परिबेस परिस्थितिनि खोथायाबो ओंखारदों। फैयै फैयै जोङो 14 तारिखआव गासैबो जिल्लायाव जोङो रड मार्च खालामदों। आपिला बेनो जे खौसेथि, आपिला बेनो जे गेरेमसा बर' माहारि दानाय, बड'फानि आदर्शजों थांना थानाय। दा बेखायनो थांनाय बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा आपिल खालामदोंमोन, BPF आरो UPPLनि गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफ्रा ज' ज' सावरायदोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो हाग्रामा महिलारिजों सावरायदों, मानगोनां प्रमद बर' बिथांमोनजों सावरायदों। सावरायनानै जे जोङो बबेबा बिन्दोआव हारिनि सार्थआव ज' आवगायलांनो हायो नामा, किन्तु फैयै फैयै नभेम्बर डिसेम्बराव बे सावरायनाया थाबथानानै थादों आरो बेखौनो जों नुदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे एबसुनि आफादगिरि बिथाङा सावरायफिनगोन होननानै बिथाङा बुंनानै गालांदोंमोन, किन्तु दासिमबो सावरायफिनाखै आरो बेखायनो जोंबो नाजाबाय थादों सम आरो सुबिदा मोनोब्ला सम आरो सुबिदाया खाबु होयोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायफिनगोन। खौसेथि बबे लामाजों थांगोन, बुजाबुजिनि परिबेस फैगोन ना फैया, सावरायनायनि गेजेरजोंसो बियो रिजाल्टआ फैगोन। नोङो ओरैनो 100% डाइरेक्ट जेबो खोथा बाथ्राखौ नों प्रेडिक्ट खालामनो हाया।
खारन गावबागाव हान्जाया गावबागाव लेभेलाव खामानि मावगासिनो दङ जों लुबैदों जे कुनु कारनाव आरो भायलेन्स जानाङा कुनु कारनाव जाहाथे पिसआ बेयाव डेस्ट्रय जानाङा कुनु कारनाव जाहाथे बिदा फंबायनि गेजेराव नांलाय खमलाय जानाङा राजनितिक बे माने मोनसे रेसाव कुनु जाहाथे कनफ्लिक्ट कुनु जाहाथे बेबायदि टार्मल सिटुएसन जाहाथे फैया बिदा फंबायनि गेजेराव नांलाय खमलाया जाहाथे गाज्रि थासारियाव सहैया जों बेखौ लुबैगोन दा बेखायनो संग्रामि नेताफ्रा दिनै हान्जाखौ दैदेनदों बे लेभेलाव खौसेयै रायलायलायोबा मोजां रायजो राजानि लुबैनाय आफादफोरनि लुबैनाय बे लुबैनायखौ जोङो फोरमायदों आरो सम आरो थासारिया जेलानो खाबु होगोन निस्सय जुदि बिथांमोननि रेसपन्सआ पजिटिभब्ला निस्सय जोङो सावरायफिनगोन आरो बे लेभेलाव मोननै दोलो बा मोनथाम दोलोनि दैदेनगिरि जाय माने टप लिडारफोर दङ बिथांमोननि सायाव बांसिन निर्भर खालामगोन जे बिथांमोना सावरायनायनि थाखाय गोसो दङना गैया बा सावरायनो हास्थायना हास्थाया बा सावरायनायनि उनाव लामाया रडमेपआ मा जागोन बिथांमोननियावसो बांसिन निर्भर खालायगोन आं बेखिनि खोथाखौ बुंबाय ना आं बेखौनो बुंबाय जे सम आरो थासारिया खाबुआ जेलानो फैगोन माने जोङो सावरायनायाव बाहागो लागोन आरो बे गावबागाव हान्जानि दैदेनगिरिफ्रा बिनि सायाव निस्सय सानगोन आरो बिथांमोना हास्थायोब्ला सावरायनाया जिकुनु मुहुर्तआवनो जानो हायो आं बेखिनिखौ बुंबाय